Borong nama sengar nama nabi. Urlah cekeba. Borong masa film mana? Sini electronic tiprasa media channel lokno. Tam ni bagai hingga tini balai nangkung mani bagai nong ni bus kanggo final ni nangka. Oro manjaka sini barat agar jolara kendra ni sini borong menang MLA Biswajit Koloi. Apa kini cinara XEM borong menang Sidi Rupini. Apa kini musina leader Sukram Devna. Apa kini district ne working president Ontos Devna. Borong menang Mala Devna. Apa kini cinara block district YTF central job to mile way TWF. Mil lai ting tinara kaisa nangkuk man bagai kok sanan bagai nong bus ngoma payment ka haise হঠাৎ খাই जों তিনি খানাকা মিয়ানি সিমি খানাকা যে দশরাম কামিও জনজাতি মোর্চানি কাইসে প্রোগ্রাম দङ आरो খানাকা जों 9 বছর নরেন্দ্র মোদিনি যে সরকার কামানি বাগै আবনি বাগै বরক আবনি পালাইনানি বাগै হাই কাবनो मानिनानि बागै बंनि काइसे आरो जनजाति मोर्चानि बागै काइसे प्रग्राम हनि जों खानाका प्रग्राम माने काहाम कक पार्टी खायो अधिकार दङ जार जार मुसलमान जतन खालाय मानो अब काहाम फियाबा हठाৎ खालायै बरक यांगो चिनि खुमलং जे मेन बिल्डिं बिस्कां हयते आरम्भ खायं समस्त दुकमाले हयते बरक फ्लैग कायनि बागै शुरू खायके बं फ्लैग काय कलांबाय फ्लैग काय कलांबाय बरक थांतै फ्लैग काय कलां माने थांतै चिनि पार्टी ऑफिस खुलक जा केबो क्रय आरो बरक मुसुं तैखे बरक रिया पार्टी ऑफिस ना सबाई कलां थांका पार्टी ऑफिस ना सबाई कलां थांका जों खानाका जों अलरेडी चिनि काइसे गोरोंसा जागाव चिनि खुमलং आइएस हल जों जे यां पुरुषनि बागै जों विलेज कमिटि नि चिनि चेयरमैन वाइस चेयरमैन हाके मेंबर रखना तै जों आसुलाय तंलाय माने आरो चिनि अनरेबल चिनि एमएलए दङ बा समग्र चिनि आरो जे यां जे पुरुषनि बागै जों जब लिडार रखना तै आसुक दंमोन जराव जों खानाका खुमलং पार्टी ऑफिस ना सबाई कलां थाका हाई कलां के हानै जों खानाका अल खबर मानगा चिनि सराय रो बाक्सा फाइ सकबाय गयाबो जेतर तंनाय खबर रहला क्या अन बागर खबर मानगा जे पुलिस दै हाई करने एसडीपी निजि तंगो चिनि ताबकने जे आरो जिरायने एसडीपी बिनि बसकांग बतयै अबनो अटैक खायरका गा अबन बागै जों खूब टेंशन लायका निनि बीजेपी निनि मुचुंमानि नंनि जनजाति मोर्चा फनंग जेसमान खायदि जों आबनि बागै त केमेंया फेबा चिन अरनि जे खुमलং पार्टी जे जागो बरक करि जागो खलाय बेमनि सिको खाय अब त पार्टी देबा सिको खाय खाय हा पार्टी ऑफिस बुकसा खुलक जा बरक बिया कुछ बिया नक बुकसा फाइ बखक दं फयो अबन बागै जों तिनि खूब खुमलंग टेंशन लायका अबन बागै जों अबन बागै गोबां मानसिन अरनि बरक जमगै जों आजागाव चिनारा जों आबुगलाय फैलायका आबुगलाय फैमेन पर जों तैबो खोनाका चिनि पार्टी ऑफिस नि सागा खरकसा चिनारा दुकान दंमोन आरो ब तामजन मानै पाइनान हनि फैमानि आरो निचराय अमर कासगिया आबनो बुइ रहका हगा ताबक जों आबनो खोज खालि सब दुकानदार निजि नुकजा दुकानदार और बसकां दङ फेबा सरायनो जों सब बुजाक बब किरमासाय खालांका फेबा जों दुकानदार नि बिसिं साइमानका ओ सराय जे बुजाक माने अबन बागैना अरा तै मासा फायका अब हाकिन बरक बुइ कलाङो हगा नों निनि गोबां मावमा हाकि पाहार एरिया मिटिं खालाय दङ निनि जेसा एरिया जेसा जात पार्टी फन मिटिं खालाय दङ हाय नुखैनो बुनाय जात अब बुंति पार्टी नाबो नुखैनो बुइ कलाङो तेब्रासे सजमाका खरचा खरना बुइ कलांनाय जात अब आं वन सुकमानि अब बंनि मुसुंति अब केवनि सै हायके दागिर हजाक मासे केवनो सै हायके दागिर हजाकै अ जागाव फाय बर वार फायनानै चेष्टाकै अबन बागै जों नायजाक जारा जारा जनजाति मोर्चा खायदों मासे गोबां मास लगे सान माने बरक लगे सानै दंफायो वालायनानै बागै हायके अर
किचा खुमलंग नगा पार्टी ऑफिस जाय केरां कुरां के फ्लैग रकाय कलां थांगो तारमाने अब बरनि कुनु खलाय कान बरक अब कायसे जोंना केस रम रद अब बंनि साल अब बंनि जे कायसे तारमाने वालाय जानि सयलनाय मा हायिं दङ बनि बे आं सानमो जोंगो तै सानमो जों अर विद्युत देब्रमा परिष्कार जगह चाल खलाय दङ ओ एरिया विद्युत देब्रमा एमडीसी विद्युत देब्रमा बिनि साल सबंगो ओ जगह बतंगै जत किस खलायमान जाक बर उसकानि रवै तामो खलायनाय खलायाबो बबेबा अरन बरकनो उसकानि रवै अब हायके खलाय दङ तै अब सिमिया खरकसा खरनै आईपीएफ ति तंगमाने बीजेपी थांगो ओ आईपीएफ ति तंगनाय रनो सिया मूर्ख बनगै बरकनो 30,000 एकाउन्ट रांराय रनो एकाउन्ट नम्बर तलां थांगो एकाउन्ट नम्बर तलां थांगो बरनो 30,000 बे जों खानाका खरसा बरनो 5,000 दायर खाबो तै कि बाकी उलर नायफो तै कैसे चंताबो खानाका और बुरै खरकसा राडपुरनि बिनि बिसरा से खरक बुरै खरक बातंगो बेकार बस बुइनो चाकिरि ना हनै कागज थमो के बुइ बै हनजा का हना आं खाना माने निनि बोसान जेरै फनुग्रादि बर नों बुइनो चाकिरि ना थम थम चाकिरि कलाय दा पकेट दा बिन पकेट दा अब खेत बागेर मा हायदा चाकिरि बागेर माने हाइकिर अवस्था खालाय दङ अबसुदो तिप्रासानो वालाय रनने तिप्रासा बे कियाना खालायनानै तिप्रासा रकनो जाना जों थानसा खालाय दङने अबनो दं सखायनानै अबनो बंनि साल अबन बागै कयो जों खुमलंग एरन बरक जारा तंग कसं तंगनाय रक बरक पयनो बेबाक ना सेलेजाक ताबक बीजेपी नो टोटली ना सेलेजाक ओ भाई तंग कसं तंगना कारण पार्टी ऑफिस बक जव फाय बखक पाय माने हायके साधारणतः दुखमाली बाजार फाइनाय चिराय अमर कासे सरनो बुइ रहमाने अन बागे जोंनो सेलेङै जों सागा जे बुनाय रकनो बुमंग जों मानखा बुनाय रकनो साब खालाय आरो मानखा जों बुनायनि बुमंग ताम जाने जों कायसा जनजाति मोर्चानि जेएस दा तामफो बिपिन दा ताम जाने हनै बिपिन देबरमा दा तामने बिपिन देबरमानो सावो हिम्मत दं हाके खुमलुं फायै नों चेलेन्ज खायबायदि बोमदैनि नामाव नकबुक सिकक हायके बुनि करै पार्टी अफिस बुक तरक खायनानै बिपिन देबरमन आं तिनि सानमो जों निना तमंग सारदि अवन बागे जों सानाय बिपिन देबरमन मुङै जों एफआईआर खायनाय बिनि जुदि एफआईआर खामेन बिसिंतै बनो जुदि एरेस्ट खायगाय जों ओइ 2-1 दिननि बिसिंना जों अर राडापुर थानाना जों अर डेपुटेसन राडापुरनो थानाना जों सबायरनाय जों तिनि टारगेट छला सिनियर एसपी ने जों सानुग रहका एसपी ने जानक जों साइ रहका नरक जुदि अबने एक्सन नाय हांकाय नरक जुदि अबने एक्सन नायका जों राडापुर थानाना जों फियगिया राडापुर थानाना जों याका तिनि नंने प्रेस नि बिजनेस जों सावा जत तिप्रासारक एकनि जत तिप्रासारक थानचांनि जों केबनो क्रिया जों केबनो जों थकायमा करे केबनो थिनि जों अननाय खेमा करे कसं तंना थांदने चिनो परि जुदि अबाय खालाय जों जों आबले सज्ज खाया जोंना हामबाय एमएलए पुलिस नाय मथारो कासन तो निका आजरावो एमएलए सारताय एमजी सार बथां सगै जागनर सगै माने यागुलो पुलिस नाय मथांनो बाताम साइ रहर जाका बेलाय हामबाय सिनि मीडिया ताखुकते बुखुक संनो एक्चुअली मियानि सिमिन कासे चक्रान्त चलि दङ चिनाव खुमलुं आमसायो नक जतन खोना जे प्रधानमन्त्रीनि 9 इयर्स कामनो तुयै जे 10 राम सोमनि वो कायसा बीजेपी नि न चिनि जनजाति मोर्चा ताई युथ आईपीएफ तिनि बाय कासे अलुवालि जाक प्रोग्राम ओ प्रोग्राम नि कायसा ब्र नासिं मगमन ने जों तिनि साइमानका जे चक्रान्त खयै जे खुमलुं एरियाव कासे उटप त खायम ब्र मियानि सिमिन चेष्टा खाय दं बाहायके माले 10 रामपारा वो प्रोग्राम बरकनी ब्रनी इंटेंशन बजागाव फायै चिनि खुमलुंनि मेन बिल्डिंग बसकांगो अ बाजाराव फायै ब्रनी फ्लैग कायन अबस ब्रनी इंटेंशन कायदि खु नों 10 राम सोमनि वो किन्तु ब्र 10 राम सोमनि कायगलाक अर फाय काय फायो तारमन ब्रनी इंटेंशन स्राय जों नुजाखा अब तिनि अर रिएक्शन मुनो खासों अर बीजेपी नि किसु नेता लीडरशिप ति फायया जों बंगो मानखा जों अ नेता रनो जों सानामो संगो बर किन्तु हुसकाय तंदे तामले चिनि पार्टी अफिसाव फायै ओ खुमलुं नि चिनि तिप्रा मथनि पार्टी अफिस फायै ब्रक बां सुखाय कलांग थांका नरक बुनुखना म टोटल इंटेंशन बनो अबनो जे बीजेपी र कासे ताबो ओ खुमलुं एरिया ओ चक्रान्त खयै ओ तिप्रा मथरनो ब्रनी तामने बनो उल्टा केस नन बगे ब्रक कासे चक्रान्त चालय दङ अमबो इन फ्रन्ट अफ एसडीपी नि बसकांगो हिमद्री प्रसाद पालदे तामन खमो चौधरी ताई बिनी इन फ्रन्ट अफ पुलिस फोर्स नि बसकांगो अम हाके पार्टी अफिस सबाय कलांग थांगो म एकदम सेमफुल मो जों आबनो सावो चिनि एसडीपीओ ताई एसपी फाइकारो जों माने फाइका बरबो जों मन वानि दिखा इमिडिएटली
बाय टुडे जुदि बर एक्शन नाय हंगै जों खालानि बिसिङावनो अर्डार थाना जों गेराव खायनाय एसपि ते एसडिपि नो जों क्वेश्चन खायनाय जे अमनि जे मामलारि माने जों कमप्लेन जों और जगह 3 लॉस खायनाय इवन जों बाय नेम जों मानि थांगा और साब साब जे आसो काल्प्रिट और चिन आई विटनेस दङ चिन मिखथिं फालनाय रक अ दगाना दि दंनाय रक और इवन बेचारे मासान बुइ कलां थांगा बरक गो अमो जों आई विटनेस मानि पाइखावले दे आरो इमिडिएटली फर एक्शन मानानाय अबनि चिन दाबि तिनि दंनाय आर कायसे नाय दिन थाइमानो बीजेपी रो जे बुइनो सासाव तिप्रामो थाना किसाकन बरो ब्लेम खागाय सावो जे मो गुन्दा एकटा पार्टी इन साव तिनि 2023 सरकार किसा फाइमा बाय ओ जे मार्जिन कमबाय फाइमा बाय हाइने हाइ बरक किन्तु तारसे गुन्दा खाने बाय छुरु खाइरिउका खुमलुं हाइ जागाव फाइ बरो तिनि पार्टी ऑफिस खाने बरो साहस खाइगन के अमोक ताम ताम पार्टी नरक साइने जिनि ताखो विद्युत आमनो बार मासो बुइनसे सकांस अबार आइखे ताम खेक्या आनर सकानि हाइ बुइनसे सकांस गाय उला मुला अंखा अम हाइ बरो जेकुन जागा तंदे बरनि किन्तु बरनि मटिगति ठीक गया ताब के बरो तिप्रामो थान बरोनि जे ब्लेम खायो जे ताबो चिनि 2023 जों जे पावर फाइले यमन दारातै बरो ताबो किन्तु हाइ नांग मेसगे ब्लेम खाइ दङ बो चिनि टिडब्ल्यू ब्लेम खायो चिनि मथानि जार कर्मिनान तिनि ब्लेम खाइ दङ आं मन सानामो संगो ताखौ विद्युत नों निनि स्टेटमेन्ट याक रसायनादि जे तिप्रामो थाने ब्लेम खाइमानि तिप्रामो था जों मन फाइट खाइ दङ निनि आनि बे फाइट खाइ दङ चिन ताखौ विद्युत देबन बागैबो जों फाइट खाइ दङ जों अ तिप्रासा 12-13 लाख तिप्रासा जों तिनि फाइट खाइ दङ बुबाग्रा नेतृत्वे बस्राइसे सिनान दरकार अ बुबाग्रा महाराजा प्रदीप किशोर मानिक बाहादुर तिनिबो तिप्रासा फाइट खाइ दङ एवं जों मन सानामो संगो जेता तिप्रामो था जों कुन दिनो कमन जे पार्टीया ए बीजेपी पार्टी अम हाइके पारा थाङि हुजुदि खाइ दङ माने म याका नांनाय हाइके किन्तु बिपद दं हाइसे आउन बगे आं मन सानामो संगो अ आमसेनि जतो बीजेपी खाइने न सुस्थबै राजनीतिक खाइदि थामदाबै राजनीतिक खाइदि हाइके सो हामले मं दंला हाइसे सार सौ मंगबनो ताबुंग जे सोंखनाय मानका ताबुनि पानो जे अपोजिशन एमडीसी विद्युत देब्रमा तिप्रामो थरते लाहार कासुलिया लामा कासुलिया बर नागा सानदहरका आबुस जति जों आगे बो लामा कासुया केउनो तिनिबो कासुया जे खाइनाय खाइतो पॉलिटिकल चिनि राजनीति मंखा डेमोक्रेसी कंट्री जेहेतु जों केबनो कासुया आगे बो जों ताबो कासुया जे थारा थानाय थांतो फेबो माबसो तिप्राम बीजेपी खाइले दंसला तिप्रा नर तिप्रा सन बिसङ नक नुखना का हामकैनो जों तागाजला हाइ जागाबो जतो जागन ताकलाय जों तिप्रानि इतिहास नामजा जेता 10,000 नुपुरबाय ताकलाय प्राय 7-8 जना जाकट खाइजाखायसे गाम बगे फ्राय तिप्रासा जनजाति मोर्चा खाइनानि गरै आर जारा जनजाति मोर्चा खाइना आं थानामो संगो तामो बीजेपी खाइदिता ताम आरो एसटी सेल ओबीसी सेल ते ताम खाइनाबा नों विद्युत देबर मासिक बीजेपी हामजा के थाङि डाइरेक्ट खाइदि गोविंद नरेंद्र मोदी दल खाइदि तान बते हेन जनजाति मोर्चानि खागजा बाथाय जागाबो गब जे बुसि मान्याना अ जे पार्टी अ बीजेपी पार्टी जे तिप्रासा ताम खाइ दंखा जे बसाव एडिसिनि किसाकन सासो एडिसिनि ईएम रो सीएम रो न किसका रांसा होनि सावबो आंबोनो सानामो संगो नों प्रमाण दि दा विद्युत नों प्रमाण दिबे किन्तु कक्टासदि बो आगे तो सीपीएम आमाल लाख्या आईपीएफ ति बीजेपी इंखा अ एडिसियो बेके फाइनेन्स सिक्रै अ एडिसिनि कुरु खुसपाटासि नाजाग्या पेव तीन तिप्रा मथा फाइमान यागोलो जतो तिप्रासा किन्तु एडिसिन थानि गोबां मा सुबिदा मानै दङ फाइनान्शियल हेल्प मानै दङ फिट ट्रिटमेन्ट खाने हेल्प मानै दङ जतो डेभलपमेन्ट अंगि दङ आगे बजागां साला आगे सीपीएम बस 25 बस चालांखा आफ्रो बरो एडिसियो फाइते नायफाय नायफेनि करि आईपीएफ ति बीजेपी दंफ्रो 3 बस